থেকে আমি 1 কিলোমিটার রাস্তা আমি কেবা মিনিটতে একেলগ হৈ একটা আৱাজত মহিলা শক্তিক জাগৰণ কৰি পেলাই মহিলাসকলৰ অন্যায়ৰ বিৰুদ্ধে যুঁজিবৰ কাৰণে আমি একত্ৰিত একপাক হৈ পেলাই आइजो सानखौ जों फालिनानै जोबोद मोजां मोनदों। आइजो सान फालिनांगौ। आं सासे आइजो हिसाबै आइजोनि मोननाय नांगौखिनिखौ जेब्लायबो आं आवाज होफानायाव आं रायजोफोरजों दंफायो। बिभिन्न स्ल'गान लानानै जोङो टिपकाइ टाउनखौ बन्दरखौ जों गिदिंदों। रायजोखौ आइजोफोरखौ सजागता खालामदों। जोबोद मोजां मोनदों। आइजो सान हिसाबै नोंथांमोना सारा बुहुमनि आइजोफोरखौ मा मेसेज होनो सानगोन? सारा आइजोफ्रा दायित्व लानानै समाजखौ मोजां खालामनाय आरो आइजोफोरखौ सांग्रांथि जाहोनायाव हेफाजाब होलायलायनांगौ आरो समाजाव शान्ति श्रृंखला आरो उन्नतिनि थाखाय आइजोफ्रा हेफाजाब होफानांगौ बेखौनो आं खावलायो। दिनैहाय हलि डेसबो बिनि थाखाय नोंथांमोना हलिखौबो गेलेदों बिनि बागै मा बुंगोन? हलि कालार फेस्टिभेल बेखौ आं उन्दैनिफ्रायनो जोबोद मोजां मोनखायो गेलेयो आरो दिनै साफ्रोमबो आइजोखौ लाफानानै बाहाय हलि गेलेनो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों। बयनिसिमबो हलिनि गोजोन हामलायनाय आरो अननाय बावहरबाय। फांसी दियो टिपकाइ पार्टी अफिसत আজি নারী দিবসখন পালন করা হয়েছে। আজি এই নারী দিবস পালন করা আমার উপস্থিত হব পৰা কক্সবাজাৰ ডিস্ট্রিক্ট MCLA মাননীয় মনমোহন বাইদেউ ব্ৰহ্ম আৰু ইয়াৰ উপস্থিত আমাৰ ডিস্ট্রিক্ট সেন্ট্রাল ওমেন সেক্রেটারি মাননীয় জয়মতী ব্ৰহ্মগিৰি বাইদেউ আৰু ইয়াৰ উপস্থিত আমাৰ CWC